पहिलानो बेले बेलेगे हामबाय मारगो जत हानि सिनि हानि बसा हातै तफाना हामजाकनाय दक्टर सबानि सिबाय मार हो बिसिकतालनि सिनि 2021 नि फर्स्ट हाई कोर्ट नि केस हियरिंग 2 टाइम्स संखा पहिलांके इलेक्शन नितगी एडिस इलेक्शन नितगी तिनि खांके टीपीएफ स्ट्राइक खाइमानो तगी स्टेट गवर्नमेंट जे टीपीएफ नि मुंगतै हेरेसमेंट खाइदोंमनि केस फाइल खाइदोंमनि केस नोटिस रइदोंमनि आबनि अगेंस्ट सं हाई कोर्ट केस फाइल खाइका नंगा तिनि नि केस संखा हाई कोर्ट सं फाइमानि खांके TPF strike like 2 times for justice for Biswajit Deborah. Akai sangaru joto saimano bono brutally murder khaimani ungklogo tak jora to state government kono phane action na haria criminal lo. Tini criminal lo enjoy klai tong puri tong kintu khorsa virus khaijai. Abno to ikono rajnaitik party ke khorangti sanai kari na bidan sabha khorangti sa na kono legal justice legal fight ni phangi ke challenge khai. Ai phane TPF hati to phane bangi challenge khani hni basai phainai. Legal justice legal fight खाइनानै होनाय न मथा आसायनाय दिनै हाई कोर्ट जों आबनि बाङै फाइमानि खांखै 2 टाइम्स जों स्ट्राइक लायखा जों खानाखा 23rd नभेम्बर 25th नभेम्बर डिसेम्बर 2 टाइम्स सेंटुमा स्ट्राइक निबो मुतै जों आ जागाव प्रेस रंना अनाउंस खाइबैनो 72 आवर्स नि सिगां प्रेस कन्फरेन्स खाइबै जों स्ट्राइक लायखा सेंटुमा स्ट्राइक पहिला ओम खांखे जों 1 डे 12 घंटा 12 आवर्स स्ट्राइक लायखा आप्रबो जों प्रेस मिट खाइनो खलाइबो जतनो सावैनो लीगली दे पीसफुली जस्टिस फर बिश्वजित सेकेंड टाइम जों हाइनो स्ट्राइक लायफिका आप्रबो हाइनो जों अल्टिमेटम रखा 48 घंटानि बिसिङो 48 घंटानि बिसिङो जदि क्रिमिनल गुनो खरकसाफानो अरेस्ट खालामयाबा एक्शन नामाया जेटा अरनि गोबांमा जों भिडिअ फुटेज नुक दं आरो क्रिमिनल गोबांमा बरमै बुथारमानि जों आफ्राबो कक्सागो बिश्वजित देबरमासनि नुखुंनो फर्स्ट टू लास्ट जरातै जस्टिस मै जरातै जों सुबानाय तै सबा खाइदै तै एफआईआर खाइफ्रनि सिमिनो थानाव एफआईआर खाइफ्रनि सिमि जेफ्रनि सिमि बोथैखा नेक्स्ट डे वो जों केबो एफआईआर खाइजे खफ्रन फेमिलि नो नगै टीटीपीएफ थाङै एफआईआर खाइखा तै हाई कोर्ट जरातै बरनो सुबानाय होनैनो जों सबा खाइदों एका अ जागाव जों स्राय स्राय के नुकजाखा जे अल्टिमेटम जों रखा 48 आवर्स मिसिं जदि ने क्रिमिनल दंनो रंगै अरेस्ट खालायै एक्शन नायां खांखांखै जों हाहायनो स्ट्राइक खाइफिनाय होनाय किन्तु बर सिनि 48 आवर्स कुनो बरनि काइसे एक्शन नुगिया आबनो तिगिसं 72 आवर्स नि सकांनो पब्लिश खाइगै न्यूज नि बिसिंतै बेबाक सिरगैनो ऑल टिप्रा स्ट्राइक सेंटुमा स्ट्राइक पार्ट 2 खाइजाखासं आफ्रो तमा खाइखा जेफ्रो सेंटुमा स्ट्राइक 25 अंनाय ठीक 23rd डिसेम्बर अंनाय 22nd नि हरो सिनि टीपीएफ नि लीडर्स रनो एवरी डिविजन नि लीडर्स रनो बरक थांगै रिंगैखा PSO फाइग्रा दिन नबै कक दंगो कक्सिया सालायबनो नोनि स्ट्राइक दंनो तै होनो गाहाम क्रंक्लां थांगै पुलिस नि स्टाफ थांगै रिंगैनो हारु दिनै अर रिंगैनो हार जानानि लगे तंगसिनि दारगो बीर बको उदयपुरनि तै yang तंगसिनि पार्थ साब्रुमनि तै अमा हाइके एवरी डिविजन नि खवाइरकनि इनका अमा हाइके बरक थांगै रिंगैनो हारखा पुलिस निजेनो नव डाइरेक्ट थांगो बरक साका पुलिस स्टेशनाव फाइदे किसा कक सालायनाय नोनि स्ट्राइक दंनो तै इंगे बरक फेथफुल थांका पुलिस न तो जों साइमानो जतनो पुलिस ओंखाता शान्ति रक्षक बाहिनी इंगा बरक काहाम क्रंख्लाय जोंनि मुभमेन्ट न सुबाना बागै कक सालायनानै ओंखाना होनै थाङैबा तांखा बरक न साइन दरि होनै साइन दरखा केस नामखा वारेन्ट नामखा हाइके कोर्ट पाठखा हाइख्लायगै 14 दिन बरक न कोर्ट तंगरखा एका अब हाइख्लायगै तामनि बागै तंगरखा खांखाय बरक सागो निरक नेशनल हाइवे ब्लक खाइमानि फर्स्ट सेंटुमा स्ट्राइक ब्लक खाइमानि बागै जों नरम मारमखा एकानो फर्स्ट टाइम से जे जागा 25 नभेम्बर से नों केस खाइखांखांखा आनो 26 नों नोटिस रना नांगो एकेबा नों वारेन्ट अर्डर होना नांगो बाइके तिने तेवैसे डिसेम्बर 23rd डिक्लेयर अपरले नों 22nd थांगै फाइ बनो हानि खेसाइतो बखानाव बनि परै केस ना खाबनि परै लकाब सखाबनि परै कन्टिन्यू लकाब तंगखा अब बो कंट्री नि ल जों चैलेंज खाइखा अब इलीगल अब फुल गभर्नमेंट सिनि मुभमेन्ट स्टप खाइनानि बागै जे कन्स्पिरेसी सलाइतो माने आबनो जों बखरा कंगुइ तंनाया टीपीएफ 70 इयर्स टिप्रा हानि टिप्रा सादो फारो तिनि जरातै पुलिस नि विरुद्ध कैसे फन स्टेट गवर्नमेंट विरुद्ध कैसे फन केस खाइरैया लड़ाई खाइरैया किन्तु टीपीएफ आइनि लग लड़ाई खाइनि हिनि बासानाय स्टेट गवर्नमेंट नोंथों सेंट्रल गवर्नमेंट नोंथों जों दिनै जरातै सुप्रीम कोर्ट 3 केस लड़ाई खाइदोंगो ता हाई कोर्ट बसं ताबो टिप्रा गवर्नमेंट नि जे एक्टिविटीज बरनि जे क्रिमिनल एक्टिविटीज रेसिस्ट एक्टिविटीज कम्युनल एक्टिविटीज आबनो जों अगेंस्ट खाइगै ताबो कोर्ट जों चैलेंज खाइगै ओमफ्राय आबनि बागै दिनै हाई कोर्ट ओके जोंखा जे टीपीएफ न जे अमते हाइख्लायगै
स्ट्राइक खालायगो भायलेंस खालायगो नेशनल हाईवे नो ब्लक खालायो हनै बरक जे हेरेस खालायमानि अथवा बरक जे एरेस्ट खालायतमानि सिनि लीडर्स रंनो आबनो सोंथिनि कोर्टआव चैलेंज खायगा बाहायके जों भायलेंस खाय सिनि नेशनल हाईवे फांथों नेशनल हाईवे फांथों जों पीसफुल डेमोक्रेसी कंट्री वो मूवमेंट खायनानै स्ट्राइक खायनानै सिनि राइज दे तंकरी जों कोर्टआव तिनि साबमिट खायगा जों आरो जागा नन भायलेंस मूवमेंट खायगो जतो कसां कसां खायगे बाहायके बरक बो लॉ बाय बो आइन बाय जोंनो हेरेस खायखा बा जोंनो एरेस्ट खायखा ताबो बर हेरेसमेंट खायतो जे नोटिस किसा मासार हरि तो संतेरु नेवनि बागै केस दङ अमथे हायख्लायगै सिक्रि सक्रक लायगै पब्लिक कमन पीपल पब्लिक रनो सिक्रिना बो हायख्लाय दङ आबनि बागैनो जों तिनि कोर्टआव जों केस फाइल खालायखा ते कोर्ट नोटिस रखा अब हायख्लाय खालायमाया सरकारि उकिल नंगै बर साखा जे बर नेशनल हाईवे ब्लक खायमानि बागै बर एरेस्ट खायजो नेशनल हाईवे वो ब्लक खायगै मूवमेंट खायमाया बो आइना दं बर आर्टिकल 14C आईपीसी बर जतन क्लियर खाय मा परीक्षा ते कोर्ट आंनि जे सागबाय थांतो कोर्टआव बरक डिबेट खायफ्र गसिनि उकिल बरनो स्राय स्राय के फुनुखा सिनि उकिल सुप्रीम कोर्टनि मनिस सार सं बरक तेनि अकोर्ट संगीता बायख्लायगे जों कोर्टनो याफारो केसनो इंगा बरक स्राय स्राय के साखा जे अब बेबाकनो लीगल बाबेनो पीसफुलिनो अलमोस्ट मूवमेंट खायजागो स्ट्राइक खायजागो और जाय वायलेंस बकरि नो वायलेंस खायन तंके प्रोब्रदी बाय केन्द्र बो ग्राउंड बरनो एरेस्ट खायखा अब हाके एरेस्ट खायमिया ते बरो हेरेसमेंट खायतो थांग थांग नोटिस रो तेरु आबरो पूरा स्टप खायदि खने तिनि कोर्ट ऑर्डर खायखा आ कोको जों सानानि नांमोन के तामनि बागै 70 इयर्स अब हायख्लायगै सिनि बरग्रा मूवमेंट खायखां खांके एताम खायजाक केस खायजाक नेशनल हाईवे ब्लक खायबो हायखायबो जे जागाव नागरिक सुरक्षा मंच नि बमुंतै बांगाल सुरक्षा मंच 144 जारी रजावसी 10 दिन रमुई सभा खायतो आरो जागा बर केबनो हेरेसमेंट खाया केबनो रमुई माया तिनि जराति बुथारनायनि क्रिमिनल पर्यन्त रमुई माया अथच जों जस्टिस थानाय मूवमेंट खायनाय लीगल जस्टिस थानायनि सि बर उल्टा हेरेसमेंट खायि लकआप दाबो गावनो नुजागो रेसिस्ट टिप्रा गभर्नमेंट रेसिस्ट टिप्रा स्टेट नि अगेंस्ट संतिनि हाई कोर्ट केस फाइल खायखा आबने बगै तिनि हाई कोर्ट बरनो नोटिस रखाते वैसा 5 तारिख नि सकां बरनो बो ग्राउंड नि रग्रम खा एफआईआर जतो प्रूफ मा खायनाय साबमिट मा खायनाय बाहाय किनि बरनो हेरेस खायखा तै पारा वताबो बर नोटिस रहि दंगनि हेरेस खाय दंगनि आबनो फुल स्टप खायदि हनै तिनि कोर्ट ऑर्डर खायखा त गारानो सानानो मुसुगो टीपीएफ निङै जों लीगल जस्टिस खायनाय जोंनि सुप्रीम कोर्ट बथाङै एनआरसी नि सीए नि ते पासपोर्ट अमेंडमेंट एक्ट तोगि जों केस फाइल खाय दंगो हाई कोर्ट बो जों तिनि इलेक्शन डिले खायगै इलेक्शन बॉयकॉट खायगै एडिशनल स्टप खाय दंगनि बरक रगनि किसान न्यूनतम मिनिमाम जे डेवलपमेंट फन स्टप खायते मन आबने अगेंस्ट बसुं कोर्ट फाइल खाय कोर्ट साखा अब हायके खायमनि साया कोर्ट सराय साखा अब हायके खायमनि साया ते हम हायखलायनि रखते जराना बॉक्सिंग मैया डाक्टी नि रक डाक्टी जे मास एज सुन एज पॉसिबल बरक डाक्टी इलेक्शन कंडक्ट खायदि हम आर जागा बसुं कप्लाई इंखा ताबो हाहायने जों सिने जोंनो हेरेसमेंट खायतो माने सिनि बर कमन पीपल ओ किसा मासा रमजाके किरि जागो आबने बागै टिप्रासा नो खिथ सिक्रिनानि बागै सबानो मथाकनानि बागै अब हायके जे हेरेसमेंट खायतो माने आबो बाय टीपीएफ थाकनाया आबने बागै लीगल जस्टिस नि बागै जेसक थांना नांगा सुजरासै जों थांनानि बागै रेडी दङ ते थाङैबो दङ जेताम हाई कोर्ट न जों ओ सामुनो पाइमानो आबने बागै हाई कोर्ट जों तिनि फायगा आंखा खायगो 5 तारिख नोटिस रजाक जेहेतु स्टेट गभर्नमेंट न आदिनो स्टेट गभर्नमेंट जवाब मार फाइनाय बो बैकग्राउंड रखा तिनि जरातै स्टेट गभर्नमेंट टिप्रा हाव टिप्रा सारक न केस नाम सनामै व्हाइट पेपर साइन खा खायरेगो केस रमै फेमेनि तिनि जरातै 70 इयर्स कोनो একটা অর্গানাইজেশন কোনো একটা ব্যক্তি সিঙ্গেল কেস খাইমিয়া को इवन सिटीजनशिप अमेंडमेंट एक्ट नि अगेंस्ट जे प्रो मूवमेंट खायखा माधव भारिगो सिलाइ कौजा खा टीएसएफ निंगै तिनि जरातै एफआईआर कायसा करि टीएसएफ निंगै एफआईआर खायना दंगनि मथा निंगै जेतु मथा ऑर्गेनाइज खायमानि किन्तु करै तिनि जरातै हाई कोर्ट कायसा केस करै आबने बागै अबनो जों या कार्या बिश्वजित देव न थैमानि नक नु खुंनो बसं सुबागै या फांतो बुसुक जरातै परंनि केस न बसं बेकिं रय दंगो खाय दंगो ते अ जस्टिस न खुंनि बसकाव दाक्ति फाइनाय बनि सबाबु सलै दंगो केस खुंनि दंगो आबने बागै तिप्राहानि जत तिप्रासा हातै त फना हामजाक नै रंनो जों कबगो साकनि जस्टिस मानानि बागै साकनि राइट्स नि बागै सबा खायनाय बागै केबो ताक्रिदि नांखे नङानो रमखे आंनो ते वाइसा आ रममानि पाल्टा जवाब रुनानि बागै जों बसाजाक जों सुक जेया ताबो आबनि बागै जोंनो सिक्रि माया अदर्स पार्टी रनो ऑर्गेनाइजेशन लीडर्स नो सिक्रि मानो टीपीएफ न सिक्रि माया आबनि बागै बार मासागो तकमानो यंगला सिक्रि तकमानो यंगला ता सिक्रिटि कारण तकमा यंगलानि साथायसि तकमानि साथायसि यंगला गे यंगला सिक्रि माबाय टीपीएफ किरिनाया आबनि बागै जों तिनि हाई कोर्ट फायका हाई कोर्ट तिनि पॉजिटिवली कोर्ट रेस्पॉन्ड का ते 5 तारिख बरक माक फायनाय जवाब मार फायनाय डेमोक्रेटिक कंट्री को पीसफुल आनि राइट्स बागै आनि फंडामेंटल राइट्स बागै एक्सप्लॉइटेशन अगेंस्ट आं मूवमेंट खायनानि आनि राइट्स दङ आ राइट्स न आं एन्जॉय खायनानि आनि अधिकार न आं नाना ते कैसा को करसराय सराय बुकुं बारा रक्ति प्रसार
बिखा साया डिमांड खाया अधिकार सेगैसिना आबनि बगै टीपीएफ डिमांड खाइनाया अधिकार सेगैनानैसि आबनि बगै तिनिसों सिनि अधिकार सोंतै सामुखाइबो आबनो जों सालसा हासिल खालायनाय ते अब हायखिना जेसे कोन टीपीएफ नि बमंतै इलिगेशन तबथं हेरासमेंट खाइथों टीपीएफ न स्टप खाइनानै चेष्टा खाइथों आबनो जों तेबो कतर खालायगै क्राक खालायगै आबनि फाननानै आबनि बगैनो हा न तिप्रा हाओ हा गनांगै कोना कोनि गनांगै पारा पारा कामी कासागै टीपीएफ न सनामथुं केस जों संसार गनांगैनो बरंनि बमंतै बमंग तबनाय बरगनि बर अ हाउस अबा खाइथों जों संसार गनांगैनो बरगनि एगेन्स्ट कथमा सिङै ते सबा खाइदे आबनि बगै तिनि हाई कोर्ट नि जे रेस्पन्ड बेलायखनो आं वेलकम खाइगो ते रेस्पेक्ट रगो ते आं खा खाइगो डेमोक्रेटिक कंट्री गो जों हाई कोर्ट ते सुप्रीम कोर्ट नि थानि गो जे पब्लिक दि फेथ दंमनि जे पब्लिक नि अनार दंमनि अब बो नारगानि समर्थन उनाय होने आं खा खाइ आबनि बगैनो हाई कोर्ट बो काहामनो डेमोक्रेटिक सिस्टेम डेमोक्रेटिकली मूवमेंट खाइनानि लीगल फाइट लीगल जस्टिस नि बरगनि संपूर्ण बरगनि जे ड्यूटी दंमनि बा दायित्व दंमनि बा रेस्पॉन्सिबिलिटी दंमनि बरग बाहायनो खाबाय खबायनो खायनाय होनै जों बसकांनि सालो 5 वो जों हायनो नासिङै दंफियो मनि बगै जतनो हामबाय ते सबनि सिबाय आसुं ननिरनि तिनि बगै ककसारनाय जे अ हाव 70 इयर्स कायसा केस क्लेमेको स्टेट गवर्नमेंट पुलिस नि अगेंस्ट कायसा केस क्लेमेको बुथार जकमनि अगेंस्ट तिनि हजार थाउजेंड पीपल रेप खायजगो बुथार जगो मर्डर खायजगो ऑर्गेनाइजेशन रमैसो जगो आंदोलन खायके केस खायजगो किन्तु कायसा फनो चैलेंज खायमेको टीपीएफ बाय तावान सकथों स्टेट गवर्नमेंट फांथों अदर ऑर्गेनाइजेशन फांथों टीपीएफ लीगल फाइट लीगल जस्टिस खायनानि बगैनो तिनि सबा खायथों 7 इयर्स रमै खाय थांनाय ते अप्लाई इंनाय ते सिनिस अधिकार न जों सानैनाया जों सिनि मानथायनो जों सेगैनो नालाय लीगल फाइट आसंनो हामबाय जतो मैडम मन काहे सम बिश्वजनि जे बुथाजामन्ते त गोबां पलिटिकल न बा एनजिओ दं न जबा खायके खरांते सागा फेब टिपे बते सागा माने अ रमदा थने बिसिन नाकि कोबन छुदु टिपे नि बर समिदा केस फायजा नाकि कोबन जे खरांते छने बदर बनै मंगबे केस तो खायजा कमा तिनि जरातै जों खोनायाखो जदिनि केबे केस खायके त नग मीडिया रखि सिनाय मीडिया तै सि फायु जतो खबर तो आबनि बगै मीडिया तै जों नुयाखो निरग मीडिया जदि दंखा आंखि बा केबे केस फाइल खायमेन दंखा के त निरग फुनुगदि अंका साइमानाय किन्तु जों तिनि जरातै नुयाखो विशेष देवर मनतै स्ट्राइक खायमानि बा बन खायमानि बा आन्दोलन खायमानि बिसं नुयाखो विशेष देवर मनतै एकटा केस नोटिस बा एकटा केस फाइल खायके कोनो पीएसओ आबो बनुयाखो विशेष देवर मनतै कोर्ट हाई कोर्ट केस खायका आबो बनुयाखो सीबीआई तदন্ত खायदि हनै केस खायबो बनुयाखो क्रिमिनल रम दि हनै केस फाइल खायमानि बिसं नुयाखो सिनि मकल किन्तु जों अबनो नुखा जे विशेष देवरमानि नुखुंतै जेफ्रो बर बुथार जाखा 21 तारिख 22 तारिख न टीपीएफ नि जत बरक थांगै जों बरक नुखुंगो फुल बरक देवाक सुबागै बरक एफआईआर क्लाइरोका फटिक्राइ थानागो बनि परै सीएम न बरक हाहायनो दाक्ति क्रिमिनल न रम देखनै बरक हाइन तेवैसा अबनो प्रेसार फिका सीएम न 2 टाइम्स रखा डीजी न बरक तेवैसा फाइफिका फाइवै अबो बनियावनि मीडिया तै जों नुखा जतनो नुक दंखा एका दाबो बर हाई कोर्टबो केस फाइल खायफैनाय अलरेडी केस फाइल खायजा आबो बसकांनि मानदेगो कासावानि बेलायखेनो चान्स दं जागनानि बकतै साया बरनि नुखुंनि बकतै नि रखनादि विशेष देवरमानि जस्टिस मेसक टीपीएफ या फांटु बुसुक जरानो सबा खायनाय आबनि बगै तिप्राहानि जत लुकरंनो सागो हाति दफनि बगै सबा खायथनि निजेनो राइट्स भायोलेशन खायजा तंफोर निजेनि लांमाक बुथार जागै तंफोर कक सारा गया बा सबा खायरा गया अदफा कमरि थांनाय टीपीएफ आसायका अदफा कमरि टीपीएफ सबा खायनाय कायसा टीपीएफ आसेबेन 2014 कायसा सबा कायसा लीगल फाइल लीगल जस्टिस बाङै फानो टीपीएफ याकारिया जेतु ताबक विशेष देवर मानिनो जों फुल बरंनि लुखुंनो सुबानाय जेसक नांसाक जरातै फिजिकल लिंथों लीगली लिंथों फाइनान्शियल लिंथों जे खायना नांमानि टीपीएफ फुल बरकनि उक्लको पासानाय जस्टिस माया सक जरातै कान्टाके समनके बिश्वजित बुथाजामत कोबमा एनजिओ बा पलिटिकल खरां मति सागा फेबा बरंनि मुंखे केस खाजेरिया केनर मुंखे केस खाजेगा अ जागा मुसक चुप कुन फुंनो बल खुजा कक तुमारो तंगै तंगमान हिन्दर रेवानसो आ जागाव सराय सानथांगो तिनि गोबां अर्गानाइजेशन दं बरंनि बुंतै मुभमेन्ट खलायखा अर्गानाइजेशन खलायखा किन्तु आं नुगो 1 घन्टा फानो केबो स्ट्राइक फानो दाखकमायाखो आनि मकल नुगियाखो निरग मीडिया सारितरे दं ब अर्गानाइजेशन बो बरंतै सबा खायखा 1 आवर्स फानो नेशनल हाईवे के सब ब्लॉक खायबा खरे खायखा विश्व थिमानि जस्टिस फर विश्वजितनो 1 आवर्स फानो नेशनल हाईवे ओ अंखागै केबो मुभमेन्ट खायखा आंनियावनो सों मीडिया न बा पब्लिक न आं त नुगियाखो नंबर 1 नंबर 2 किसा मासा जतनो किसा खलायखाय खनागो कैंडल लाइट खलायखा गैदरिंग का पेंडेमिक दि लॉ ब्रेक खायगो खलायखा किन्तु बरनो त इकुनो फानो नोटिस रजाक माने लुकिया हाय देबा सिंपल फानो बाक्सा खलाया अंका आरो स्टेट गवर्नमेंट एटामो कन्स्पिरेसी तंगै माने टीपीएफ जेतो टीपीएफ ओनली सिंगल पार्टी जेता निजेनो राइट्स नि बागै सबा खायनाय नॉट ओनली टिप्रा
Supreme Court te international court jara tei thangai na kok samanai borok no borok stop khaine ni bangai borok ni tongoi mana conspiracy tei ti brahau boti prasaro kobang mana sikon makon khlai tongu sabrung brung daily meeting khlai tongu haipana borok ni bangai to notice kre haipana sing okong na sanai jeta tini jara tei Biswajit Debormani justice tegi kebo 1 ghonta phano movement ongkharmaya ko lama laharo jeta khlaika taponai candle march rong khlaika sing nukha tei demonstration rok mane bazar sobar rok kisa masa kok sakha kintu movement rong nya khoble borni tei abani bangai TPF jeta khayo waisa first time 12 ghonta next time ke 24 ghonta abo all tipra strike khai TPF ni soba karak TPF ni soba apply no no state government stop khaile ni laibo sin tipra sarong sikri be TPF no sikra ka ke ke bo khaima ya ke bo basa magla ya TPF no jetu sikri nai asang TPF rak nai media rong sini hastin ta ani sak saman to irong ang hambai ang sana musuh je जों Biswajit Debormani बागै जे justice नायमानि o justice नायमानि बिसिं पिसि जों नायो गाम ग्रों खलाय बिनि justice ओंथखनाय उल्टा जों बो harassment खलाय जों जे जेलदा माने जेला दागै अनि बाखाto बायजिया आरो बाखासे आरो कारा गङ जों जेतु TPF हाबो जों सामाय ताय हाबो जों जेसेब जोंनि लामा टंसाक जों जाति दफानि बाय जों सामुं तांनाय जाति दफानो जों फियगनाय नि जों दिनै TPF हाबो आइथेनि बागै जों आं जेतु आं केयाबरो youth आं दिनै सारा हास्तेनि जतो युरोना कायसा सानि मुसुओ जे इ मोटेमेन गुरुसा माने चिकन जे इ मोटेमेन harassment खालाय जाहला बर उल्टा उखुमो अनसय थां आं सानि मुसुओ केयाबोटा उखुमोटा अनसलदि जों आरो काराक मावनाय जों इरकम जों जे harassment खालाय जाय जों जुदि उखुमो अनसय थालाय आरो बर खालामनाय जों आरायमेन फायजा बर'खौ जों नौजि बर' आरो इन्सपायार नांनाय आथिनिफ्राय आं जतन कबो जों इ Biswajit Deborma साराया जों जेकुनु नाहाला जों आरो जों इरकम जे स्ट्राइक जे आन्दोलन गजा खालामनो बाय जों रेडि दङ आं एक्चुअली आं निजे आं साब्रुम डिभिजननि आनमिन पार्थ त्रिपुरा आं एक्चुअली परकरे आं जास्ट एक मेम्बार से आं सिबो जोंनि एक्टिभिटिनि नङैनाय बक जोंनि पुलिस रक इरकम खालाय जों इलिगेल खालाय जे जों जेल तलांमाने किन्तु आंनि बाखा दुखु करै जों जेल तला जेल थुआ किन्तु दुखु दङ जे जों माने इलिगेल खालाय जे रुमै तलाय थामाने किन्तु आइननि मुताबिक जुदि रुमै तलाय थालाय जों दुखु करै जों बक जे इलिगेल खालाय रुमै तलांमाने जों के दुखु जों आइथेनबे जों TPF पक्षावै जों दिनै ए हाइकोर्ट जों केस फारफाजक जों जे हायरिं हुआ जोंबो जोंनि साक्सेस जानायनि आं फैतो खालाय TPF kuno digo ungklo konslaya ba anisa konslaya ang jet hiasak jani physically thik tong sang doha teisini do khani bangai to gobaina kebuno kiriya klai samung tang thangnai hnai ang teibo isoni thani go jel khana tong tang samai tani theka ang onslogla ang tei bukhainai mukhainai abo jel kaise nang thake ang phasi sagani ready tongo jati do khani bangai tei ang guli sagani bangai tong do khana ang TPF ni je जबता खलाई तो mang kuno dino ungklo konsle khaine ni khane ang teibo karak khlai ang ishorno je srishti gortono samai tangai ang bukhano teibo karak khlai ang thai